जागोन ना जाया नायथारमोन दा हेल' गाइस जों दा बेरायनो फैदो मा जायगामोनलै जामगुरि नङा जों थांगोन नामखौ मिथिथ'आ जायखिजाया जों बेरायनो थांनो नागिरदों नामा नामखौ मिथिथ'आ जायखिजाया जों बेरायनो थांनो नागिरदों दा मोनहैखांबा खोन्थागोन हाजोआव आरो जायखिजाया जायगानि नामा हाजो माबा जायगानि नामा हाजो जायखिजाया जों हाजोआव बेरायनो थांगोन गहपुर ओमफ्राय गारि भाराथ' गैया जाहैबाय जों थाबायनासो थांदों दा निजा फैसा गैया थाबायना थांदों गारि भारा गैया नालाय नै जोंना सोरां मन्जु थियेटारनि एनाउन्स होनो फैदो जोंना दिनै सेकेन्ड डे आरो ना मा होनो जायगा नामा मामोन जों दा बारा बायजोंसो थांफासिगोन ससे हारिमु आफादखौ हेफाजाब होनायजों लोगोसे जायगायानो गैया बावलाय लांफानांगौमोनलाय ससे जायगायानो गैया साला मा खालामनो थांफानो नागिरबाय जोङो बुखाजोबना फैयो ससे थाबायनानै नुनाया खालि सालथे ओइ नोंखौ सालथे जाया फन रायलायनाय नोंनिया दं ना मालाय फैसानिया सिंगेलसो ने हेल' गाइस फाइनालि जों हाबफैबाय आरो राजगर गेटनि सिङाव ओमफ्राय दा नै हाजो मोनबाय ओरैजाय ओमफ्राय जों दा हाजोआव ससे गाखोनोसै आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय गाइस नै बेयाव माबा मेला जाहांदो आरो लुगासिनो दासो जाखानाय मा दिन्थिगौमोन आं खिन्थु जायाखै दासो लुदो मा होनो दिन्थिनो बियावनि गारि जागोन मा होनो आंनि हाबायाव भारा लागोन ने अ आंनि हाबानि आं दाना हाबा जाथ'ना हिनजावखौनो आङो माबाजोंसो लायगोन ट्राकजोंसो लायगोन नुद' दंना दं नुद' फनानो फन खोमानि ओरैनो गवा मबाइलानो गैयाना जोंना आंबा भिडिअखौ मालायजोंसो बानायबाय दं भारासो लाबोदो जों दा खमैबो 1.5 किल'मिटारसो थाबायबोबाय आरो ना माबानिफ्राय गहपुर बरपुख्रिनिफ्राय राजगर गेट बारबोबाय राजगर ना राजखरमोन राजगर ओमफ्राय फैबाय आरो 1.5 किल'मिटारसो थाबायबोबाय ओमफ्राय दा ससे थांबावनोसै ओरैजाय हाजोआव गाखोनोसै बेनिफ्राय ससे हाजोआव गाखोनोसै आरो बेनिफ्राय आरो उल्था गिदिंलांफिनसै आरो थांनायनिसै थाबायनानै 1.5 किल'मिटार 2 किल'मिटार हालात खराब जायगा आस्त' जों दा मोनफैबाय माबा हाब्बाय आरो ना अरुणाचल प्रदेशनि नै गाइस नै अरुणाचल प्रदेश पुलिस गेट हलंगि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय पापुमपारे आदसा जियानो जा जायखिजाया नोंथांमोना जायगाखौ नायनानै इन्जय खालामदो आरो ना मा होनो आं मोजां खोन्थानो रोंलायलांला ओमफ्राय नै दा जोंनि लामा फिसाथिं हाब्बाय ओरैजाय हाजो दं ओमफ्राय गाखोग्रा लामा दंना गैया मिथिया आरो ओमफ्राय जायखिजाया फैदो आरो गाखोनो होननानै गाखोग्रा लामाबा दंना गैया ओमफ्राय माबा न'आवसो मोनलाबायबाय माबोरै जाबोगोनथाय खोथाफोरा लकडाउनसो दाला बन्द' मखि थांगोन जों दा ओजा लामा गैला ओमफ्राय ओइ जाबोथि लामा दङ फै थिजाय रायज्लाय थागोन आरो दा ओमफ्राय ओरैजाय गाखोनो हायो ना हाया ओजा हाबनो मोनासै माने तालाया बन्द' नङा खुला खेवनो हायो ओमफ्राय उनाव माने हाबनो होगोन ना होआ मिथिया आरो ओमफ्राय गैया नालाय सोंनो मोनासै ओमफ्राय ओइ मोनसे लामा दंबावो ओमफ्राय थिजाय थांसिगोन आरो ना जोङो हायो ना हाया ओमफ्राय जायखिजाया गाखोथारनो गोसोमोन आरो फैथारनाय बेवहाय पुलिस दंमोन आरो ना ओमफ्राय गाखोनो हायो ना हाया होनना सोंबाय ओमफ्राय ओरैनो ससेल' थांनो होदो आरो ना गोजान थांनो थांसै दा देरना फैनोसै जागायजेनबाय गाखोजेनबाय आरो ना जुरिजेनबाय लामाया एसे बायदि आरो ना हासु मथिं लामायालाय आया हो ओ तेरी
देखो कैसे कैसे सरना पड़ता है पहाड़ में आई या और ऊपर जाना है ये नहीं ले मैं उनके हाजिनी जानबार फै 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 ओइ माथो गोखा जायो हाजोनि थालिरा ओमफ्राय थासुमलिखौबो जाजायो बुखुनांगोन ने थालिर जानो नै गाइस गोजौनिफ्राय भिउआ अ गाइस हासेलाय थालिर गैथा जाना गोजौनिफ्राय बिदि नुहुरो आरोना मार दंसोगारो माथो थालिर माने बेयाव मानसिफोर थाफैयो नै बोलोगोराया जोंना थासिमला बुखुबाय जादो जादो नै लाबो नैलाय जागोन अरे गिदिर गिदिरखौ जों मारै जागोन दा अब क्या करोगी कुछ बोलो भी हागो जा नै सासे दासि गाखोबो दानो नै दासि गाखोबो दानो बिथाङा जोबोद खस्थ' गाखोबोथारबाय दे साइकेल लागा जागासिनो नोंना माने हाजायबाय ना नंगौ गोरा ए नंगौ खाना थालिरखौ दासो फैबाय दा नैयो थालिरखौ थाइसेल' खासिमोन नै थाइसेल' खासिमोन थाइसे थाइनैबो नै थालिरखौ थाइसे रांनो थालिरखौ थाइसेल' थाइसे जानांगौ माने थाइसे जे थाइनै जानो होनबाबो थाइसेल' मोनजाखानाय माथो मोनो दा सेनो अ नै जोंना मेव गाखोयो आंना हाजोआव गाखोनो जुथा गानना फैनाया बुहुद फुल जादोंथ' कैसे ओइ निले माया नांला जुखा आंनाव नै हाया मोनामदो खि मोनामदो हाजो गाखोनो गिदिङै नै गाखोनायाव हनै गोसो गैयालै दैयारन हनै जुथा गानबोलायो पाहार गाखोनायावनो सासे बोखोग्रायाव नै हाग्रा नांजोब्बाय बेस्रा बेनावबो हनै राबनफ्रा मा जादों केसे नै बिराद गोजौआव दंफैयो जों दा गाइस अरुणाचल प्रदेश नङा अरुणाचल प्रदेश नङा हलंगि अरुणाचलानो गोलैयो अरुणाचल गोग्लैयो वाव लुक गाहायाव लायो हाग्राया नायनोबा गाइस वाव हनै बारा गिलु बालुनो हनै टाउना ड्रन शट हे इदिलाया गाखोथ'लायला ओइ बेनो इटानगर गेटआ हनै सासेया खारदावलांलाबायबाय माबा बांद्राय माबायाव थांना गोलैगोन गाखोग्राया नै ओंखारनाया लास्ट ओंखारबो सालथि ओंखारबो So hello guys,
I hope नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय मोनदोंना मोनाखै आं मिथिया खिन्थु मोजां मोनाखैबाबो साबस्क्राइब खालाम चेनेलखौ ना मा होनो सालथे बिराद खस्थ' गाखोदों एमान खस्थ' गाखोदों ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय माने जों थांफिननोसै मोनासिगोन ओमफ्राय नै मोनाजों थानो हाला ओमफ्राय दा थांफिननोसै अके बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय